Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखाबाय आं दिनै बहा थांगोन थाम्बनेलखौ नायखानानै। स' थबाय थादो बिदिब्ला नुनो हागोन आं बहा थाङो। नैबेनो जाहैबाय शिलंनि मेन सेन्टार पइन्ट पुलिस बाजार, जिथु पुलिस बाजारबो खाथियावनो दंखायो। ओमफ्राय हरनि नुथाय आरोना बे हरावहाय लाइक पुलिस बाजाराव हरनि 7:30निफ्रायनो बन्द जानो स्टार्ट जायो आरोना, माने दखानफोरा बन्द जाजोबो। ओमफ्राय बारा मानसि थाया आरो बेयाव। ओरैनोथ' सिटिफोराव माने लेट नाइट बिदि मानसि थाबाय थायोना, बाट बेयावहाय बिदि मानसि नुबाय थाया आरो दसेनो थांजोबो माने। ओमफ्राय नैबेयावहाय गारि स्टेन्डफोरबो दङ, बिथिं जेल रड थांनाय लामा दङ राइट साइडथिं। ओमफ्राय नैबेथिंबो लाइमुख्रा, ओमफ्राय नेहु सेहु बिदिबो थांजायो आरो सब लामाजोंनो थांजायो। बाट वेया चेन्ज जाबाय थायो, मालाबा 1 वे मालाबा 2 वेबो होयो बिदि। ओमफ्राय नैबेबो जाबाय सेन्टार पइन्टआ जिथु नुनो हादों। ओमफ्राय बेयावहाय मानसि थांलाय फैलाय खालामनाया बेखिनियानो पुलिस बाजार, जिखौ जोङो पिबिबो होनो। पिबि मिन्स पुलिस बाजार। ओमफ्राय जों बाजाराव हाबबाय। ओमफ्राय बे मार्केटाव गासैबो बुस्थुखौनो मोननो थाङो होनबाबो भुल जानाय नङा आरोना। गस्लायानो जा, सेन्देलानो जा, बानलु बमब्राफोरानो जा, नै मा दोङोथाय बेखौ आं सिनायबावाखै। राइट साइडआव थानायखौ गेजेरनिखौबो सिनायाखै, जिखुनु बानलु बमब्रा आरो। ओमफ्राय बेग्सफोरबो मोनो, सब मोनजोबो आरो जाग्रा थाग्रा सब, गथ'फोरनि गेलेनाय सेलेनाय सब मोनजोबो। खिन्थु माबाबो मोनबावोसो, नै पानिपुरि मोनो, पानिपुरिखौ जाबायबो आङो। जाग्रा बुस्थु थानानै जुदि केमिस्ट्रि दैमारिया जायाबा जागोन नामा। ओमफ्राय आरो गस्ला, सेकेन्ड हेन्ड गस्लाबो मोनबावोसो। 150, 20निबो गस्ला मोनबावो बेवहाय। स' मालाबा शिलंआव फैयोब्ला सोरबा कम्फर्टेबल बा गाननो हागोन 20 दामनि गस्लाखौ। ओमफ्राय नै बेवहाय जि गोथाव माबा फाननो नायलाय होयो, नालेंखर होफालाय लायो, हाइजेंबो होफायो, गय बिराद गोथावगा शिलंनि गया। सोरबाफोर फैनाया जाफेरदोंबाथ' मिथिगौ, ओमफ्राय सोरबाफोर फायियाबो मिथियाबा आं खिथाबाय आरो। ओमफ्राय मटर इदि एसे थान्दाब्रोम जायगायाव मटर सटर बादाम सादाम जानानै थिगसे मोजां नाङोना। ओमफ्राय मोजां नाङो नैबे बेदर सावनाय। शिलंआव फैनानै जुदि बेदर सावनायखौ जायाना गोसोआ गोजोनखाया एकदमबारे। आरो जेरावनो थाङो बेयावनो जाया, माने सुखुखायालै आङो अबयसे शिलंआवल' नङा। खिन्थु बे शिलंनि पुलिस बाजारनि बिदि फुटपाथाव फाननाय बे बेदर सावनाया बेखौ तामाम गोथाव नाङो। ओमफ्राय आं एसे बांसिन सावहैयो आरोना। ओमफ्राय नै आं ट्राइ खालामबाय, गोथावालाय। ओमफ्राय गोथावानो, जानो हागोन नोंथांमोनाबो फैबाथाय। ओमफ्राय जि जाना लानानै भिडिअखौनो खालामनो हायासै आं। उन्दुनानै नेक्स्ट दिना फुङाव सिखारनानैनो पुरा पुलिस बाजारखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय फैबाय। नै दायो आरोबाव आं नोंथांमोननो सानावहा बा एकदम आर्लि मर्निं माबायदि पुलिस बाजारा बेखौ देखायनोसै। एसेबां फुंद्रायबो नङामोन, बाट आर्लि मर्निं नैबेखिनि जायगायावहाय पुरिफोर फानो आरो, पुरि रटि खम दामावनो बेखिनियाव फानो। ओमफ्राय एसे माने दा 8 AM सो जाबायमोन आरोना। ओमफ्राय एसे दखानफोराबो जहांबाय, माल बुस्थुखौ पुरा थिग खालामहांदों। बिदिनो नायलांबाय थादो बिदिब्ला मा दङ आं देखायखागोन। शिलंआव फैयोब्ला मा शपिं खालामनो होननानै बुङोब्ला आङो मा साजेसन होगोन मिथिबायना। दहाय आं बुंखादोंना, जुदि कम्फर्टेबलबा बै 20 थाखा 50 थाखा 100 200 इनि गस्लाखौ बायनो हागोन। आरो दामिबो दङ, मोजांबो दङ, बेखौ बायनो हागोन आरोना। बाट चिप प्राइसनिखौ बायजायो, एसेबां गाज्रिद्रायबो नङा। ओमफ्राय आरो नैबे साथाखौबो बायजायो, साथा गिदिरखौ जि खमावनो मोनो आरो। साथा गिदिरखौ खमावनो मोनो।
आरो दा आंखौ बुंनाङा जे 10 थाखा 20 थाखा एबा 150नि गस्लाखौ बायनो होदो इदि होननानै आं बुंखादो कमफर्टेबल बा बायनो हागोन मानो होनना बुंबा आंनि जिथु लोगोफोर दङ ना जेनेबा नागा मणिपुरि ओमफ्राय बिदिनो गार' ओमफ्राय बे मा होनोमोनलाय शिलंआव थाग्राफोरा बिसोरो गासिबो इदि खम दामिखौनो गानो नुनायाव साननो हागौ एसेबां गुफुर बिराद स्टाइलिश गानो बाट बेबायदि खम दामनियावबो बिराद स्टाइलिश मोनो ओमफ्राय आरो मोनसे खोथा शेयार खालामनो सानबाय आङो आंनि रुममेट जिथुना बिसोरो बेबायदिनो ड्रेसखौ बांसिन बायो ओमफ्राय जोंहा बेलेग गानो आरोना ओमफ्राय जों सानसिगोन वाव एसेबां ड्रेस दङ एसेबां शपिं खालामो ओमफ्राय बिदिनो सानसे दिना आंबो बायफेरदों आरोना बे ड्रेसखौ ओमफ्राय बायनानै आंबो ट्राइ खालामदोंमोन ओमफ्राय आं स्मेलखौ मोजां मोना माबा मोनसे स्मेल थायो बेबायदि गस्लायाव बे खम दामनि गस्लायाव आरोना बाट जुदि नों सुनानै गाननो हागोन आरोना बेखायनो आङो साजेस्ट होदो माने बायनानै गाननो हागोन बिकज बेवहाय स्टाइलफोराबो बिराद मोजां डिजाइन्सफोरा बिदि आरो शिलंआव फैखानायफोराथ' मिथिखागोन आरो फैफेरिफोरखौ आं मोनसेल' खोथाखौ बुंनो सानो जेनेबा बे पिबिआवबो मेरला हटेल्सफोर दङ आरो एसेबां बिदि फुल जानानै थाया अनलाइनाव बुकिं खालामलायनो दरखारबो गैया आरो जुदि सोरबाफोर बुकिं खालामनो सानो खालामजागोन अय'निबो दङ ओमफ्राय हिल स्टार होननायबो दङ बेबो एसेबां गाज्रिद्रायबो नङा आरो बारा दामबो नङा खमद्रायबो नङा आरोना लाइक 1000सोआवनो एसे मोजां रुमबो मोनो आरो बिदि एसेबां इदि फैसा नांगौनि दरखार गैया शिलंआव फैनो थाखाय बाट आंबो एक्सुवेलि आं गोदो शिलंआव फरायैनि समावहा आङो जास्ट शुटिंआवल'सो फैफेरदों बिदि जेनेबा आं न'आवहाय थानाय समाव आं शिलंआव बिदि फैफेराखैमोन खिन्थु शिलंआव फैनाया एकदम इजि आरोना मानो होनना बुङोब्ला गुवाहाटीसिम फैदो गुवाहाटी खानापारासिम जुदि गावनि गारि लाबोआखैबा आरोना जुदि प्राइभेट गारि गैयाबा खानापारासिम फैदो बा पल्टनावबो गाखोजायो गारिखौ गुवाहाटी खानापारासिम फैदो खानापारानिफ्रायनो मेरला गारि शिलंआव थांनाय ओमफ्राय बेयावहाय जुदि नोङो सुमुजों फैयो बिदिबा 250आवनो फैनो हागोन आरो बै एसे माने मोजाङै फैनोबा एक्सुवेलि मोजां कारावबो थोनो सोखायो बिसोरो प्राइभेट गारि नङाबाथ' नों आरामाव फैनो हाखाया जि थोनो ओमफ्राय बेवहायबो 350 बा 300 बेबायदि लायो आरो स' बेरायफै शिलंआव मोजांसो थान्दा इन्जय खालामनांगौ ना दिनै दङ गाबोन गैया मानसिनि जिउआ स' इन्जय खालाम बेखायनो आंबो नोंथांमोननो देखाय सरि दिन्थि जानाय नुबाय जाग्रा मुवा नुबानो आरो आं जाया बेबायदिथ' जेब्लाबो जानो हाया बेखायनो आं एसे जाना लाबाय नैबेखौ मालपुवा बेवहाय गोथाव मोनजायो बे दखाना बे पुलिस बाजारनि एसे इदि हाबबोनानै राइट साइडथिं हाबनाय लामा दङ मस्जिद खाथियाव बेवहाय इदि फिथा माबा इदि गोथाव मोनजाखायो ओमफ्राय नै जोङो बिबार नुबाय समायना गावदां बिबार लोदो रानथिं बिबारा लोदो थायालै सरि बिबारा जि मोजां नै किउटथार जोङो पुलिस बाजारथिं सिदा थाबायबो गाहायसिम मोनफैबायमोन ओमफ्राय गाहायनिफ्राय नै बिथिं आरो गोजौथिं दावखोलांगासिनो माने दहायजों सेन्टार पइन्ट देखायनायमोन बिथिं ओमफ्राय नैबेयावहाय सेन्देल दखान नुबाय आङो 300 400 500नि सेन्देल मोनो नैबेयावहाय बे दखानावहा बेथिं गोजौथिं गाखोलांनाय लामाथिंनो मोनो आरोना बेखायनो आं सानबाय नोंथांमोननोबो देखायनोसै एसे खमनिबो मोनो 300 400 आरो बेनिबो खमबो मोनो 100निबो मोनो पुलिस बाजाराव आरोना ओमफ्राय बेखौ नोंथांमोना फैबानो नुनो हागोन ओमफ्राय नै विन्टाराव गाननो बुट्सफोर जा मोजां दङ फैबाथाय बायना लांनो हागोन बिराद मोजां खिन्थु दामाबो एसे बारा लायो बिसोर थगायसै जोंखौ कलकातायावहा जि खमावनो मोनो बेबायदिखौ खिन्थु एसे ब्रेन्डेडखौबा एसे दामानो नैबेयाव खिन्थु बिसोर अभार दाम होनानै फानफैयो आरोना बेंगलिफोरा बिराद डेन्जार बिजनेसमेनफोरा साला ओमफ्राय शिलंआव फैबा नै बेबायदि टेक्सिल' नुगोन आरोना गारिफोरखौ टेक्सि ओमफ्राय सुमु ओमफ्राय बासआबो नै इदि गोजा आरो मोनसे बास नुदों आं इसोरनिखौ गोदोनि बायदि बोरैबा बोराय इदिल' आरो जोंनि बायदि आल्ट्रा माबा इदि बास थाया बिसोरनियाव ओमफ्राय बिदि टिक्लु टेक्सियावनो खैजोन फज'यो मिथिबाय 8 जोन डेन्जारखा जि थोनो जहोखायो मिनिसो बा कं होनना बुंनांगौ बिसोरखौ बा माने आदा ओमफ्राय कं माने आब' बुंनाय जायो खासियायाव स' नोंथांमोनाबो इउज खालामबानो जाबाय बे वर्डखौ शिलंआव थाङोब्ला
बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेसेनोसैमोन गाज्रि दामोन लोगोफोर सनाफोर थेंक इउ सो माच फर वाचिं गाइस लाभ इउ अल आरो मोनसे खोथा शिलंआव फैयोब्ला गं आरो बाखौ लिंनो दाबाव दे रेसपेक्टबो होनाय जायो प्लास बिसोरो मोजांबो मोनो स' बाय बाय